Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दं आरोना लोगोफोर. So आंबो बर्तमान बरियानो दङ. So लोगोफोर बहुत दिन जाबायमोन आरोना आं दिनै ब्लगखौनो लाबोनो हायाखै माने बहुत खामानियाव बेस्थ' माथो खालामनो लोगोफोर आरो गरमाबो अयथासार जादों ब्लगखौनो खालामनो गोसो जाया बेबायदि जागासिनो दं आरोना लोगोफोर. ओमफ्राय दिनै नोंथांमोननिसिम मोननैसो खोथा शेयार खालामनो होननानै फैलायबाय मानो होनब्ला नोङो भिडिअ होथाराबाथ' चेनेल एक्टिभ थानाय नङाना बेनिखायनो दिनै फैबाय आरोना लोगोफोर. स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरोना. थ' जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो. स' लोगोफोर माने दा माने ओरैबायदि ट्रेन्डिं जागासिनो दङ अनिल दा माने अनिल आदानि खौरां जिथुनिखि कल रेकर्ड भाइराल जागासिनो दं लोगोफोर. स' बियो बेसेबां हसा बेसेबां मिसा बेखौथ' जों मिथिला अब्लाबो दिनै रावआव जोङो हमनो हायो आरोना दिनै बे अनिलानो होननानै. दिनै एफा मोजां बिदि फावखुंग्रि एक्टराबो दिनै बेबायदि गाज्रि बेबायदि वर्ड इउज खालामनानै बा बिदि रायलायनानै कल रेकर्डिं खालामनानै भाइराल खालामजालायो आरोना लोगोफोर. होमबा मा टाइपनि दिनै बे एक्टरा दिनै मा लाइनाव दङ बे होनबा सानना नायनो लोगोफोर. बिदिबा माथो दिनै फिल्म इन्डास्ट्रिनि लाइनाव दिनै ओंखारनायानो माने मुस्किलसो दिनै गाव गावनि बिनानाव जा गाव गावनि बिब' जा फिसाजो जा बिसोर माने फिल्म लाइनाव हरनायानो माने गोरोन्थिसो जागोन मिथिबायना. जोङो जुदि बर' हारिनि फिल्मफोरखौ जौगाहोनांगौ बर' हारिखौ जौगाहोनांगौ होननानै बेबायदि फिसाजो बिनानाव बिब'फोरखौ जों थिनहरोबा दिनै खैफोदावसो थिनहरनाय जागोन आरोना लोगोफोर. मानो होनबा दिनै बे एफा मोजां बिदि एक्टरानो बेबायदि थिंकिंआ बेबायदिबा बेना नेगेटिभ थिंकिं दङब्ला होमबा मा जागोन लोगोफोर. स' एसे खोनासंदो बेनि कल रेकर्डखौ दिनै मा रायलायदों. स' नोंथांमोना बयबो मिथिखाबायानो खोनाखाबायानो नायदो एसे खोनासंदो. फैदों नोङो बिनुगुरियाव औ दसे थांदों फैमा फैया बाजिनो माजों फैया माजों फैया दादाजों थांदों हा दादाजों थांदोंलाय बाइकजोंहाय नंगौ नङाथाय नङा जाबाय बाबासो जालायहैदोंमोन नामा ए माय गड नङालाय गोदाव सोरावनो बिदिबो जायो आरोना खोथाया गोदाव सोरावनो थायो नङा बेखौथ' गोजान हिनजावफोरखौ फोथायजोबथारा फाग्लासो ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा बेबायदिबो सोंहरलायो आरोना फनाव बालिया मा जागोन बिदि गोजौ नालाय आबुआ बिसोरखौ नायोबाथ' होमबा बिसोरनो बेबायदि इदि होबासो जानांगौ फिल्म लाइनाव सोयो बेबायदि आरोना खोथाया जानाय नङा लोगोफोर. स' लोगोफोर आरो नेक्स्ट आपडेटआ नै बेखौ नायनो एसे मा होनो फाग्लासो सासे सिख्लाया गावनि गोसथोनायखौ मोनैनि थाखाय गावनि गोसथोनायजों ब्रेकआप खालामजानायनि थाखाय नै हाई भल्टेज 11,000 भल्टेज गोनां कारेन्ट पस्टनि गोजौयैनि लं थंनो गसंनानै दङ सानना नायनो लोगोफोर. बोरै गाखोनो हागोनलै बेलाय गिलु बालुनो बेनिफ्राय बारजुमबाथ' सेस आरोना आरो कारेन्टआव नांबाथ' खामखाबाय हांगार जाखागोन आरो लं थंसोआव नुदों नोंसोरो लोगोफोर डेन्जार आरोना. स' लोगोफोर दिनै भिडिअ सांमोन स' नोंथांमोना ना मोजां मोनदोंब्ला उनाव भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला उनाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो. स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय बाय.